मिथिबाय जमलाबो मोनाखिसै बिसोरबो जि जागौ मोनो आफसोस जाबाय बेसारा हेल' लोगोफोर गुड मर्निं दिनै सानडे रबिबार आङो थांगासिनो दङ 97 एनुवेल कनफारेन्सआव स' थांनि बेनिफ्राय थांनानै आङो दिनैहाय नोंथांमोननो एसे बांसिनै गुवारसिनै आङो देखायनो सानदों स' बेवहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय थाफैनाय माखासे डेलिगेट्सफोरनि माखासे बादाफोर बेजों लोगोसे वर्शिप प्रेसिं वर्शिप जानायनिफ्राय लानानै जोबनायसिम आङो हागौमानि नोंथांमोननो शेयार खालामि स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदो अब्लानो दिनैनि प्रग्रामखौ मिथिगोन गारि पार्किं गारि दोनबाय गोबां होंगो दोंगो जाजेनबाय नै फाइनालि मोनफैबाय सफैनायजों लोगोसे होंगो दोंगो मानसिनि बाना सुबुंनि थांलाय फैलाय जाबाय आरो थारमाने आं मेन गेटआव मोनाखै आं होमब्लाबो फैगासिनो दङ दा फैदोंबो ओरैबायदि होंगो दोंगो जाबाय आरो नै बिजाबफोर फानदों नै बिजाबजों लोगोसे माबा गस्ला लंपेन्ट मा गस्ला फानोथाय गस्ला लंपेन्टबो मोनलायो नै साइडआव मबेजों मा जादों मबेथिं मा दं मा गैया आंखौ दायो देखायथ'ला दायो एसे उनाव आङो देखायगोन माखासे डेक'रेसनफोर दङ आङो बेखौ एसे उनाव देखायगोन आरो आं गासैखौबो देखायगोन दायो आङो मेन प्रग्रामा जों जागासिनो दङ प्रेसिं वर्शिप जागासिनो दङ दा प्रेसिं वर्शिपआ जागासिनो दङ ओमफ्राय आङो माने सिङावहाय गेट सिङाव हाबनानैहाय आङो देखायग्रोनो सानदों आरोखि दा नै ओरै साजायनाय दङ नै आंना देखायग्रोनो गोसो गैया आङो दा नै जायखिजाया आङो सिङाव हाबलांनानैहाय जा हायो आं देखायग्रोनो गेटनिफ्राय लानानै माने प्रग्रामा जागासिनो दङ बेनिफ्राय माने जायगा गैलायै जाबाय आरोखि होंगो दोंगो जाजेनबाय नै जागासिनो दङ बेनिफ्राय नैबे मेन गेट नै दा मेन गेटआ बे आं देखायखाबाय आंनि भिडिअनि गेजेरजों आं सिगाङाव नोंथांमोननो देखायजोब्बाय शेयार खालामखाबाय अब्लाबो आङो देखायगासिनो दं आरोखि नै माने देखायखाबाय नोंथांमोना जोंनि सार्भिसा जागासिनो दङ माने बेवहाय एसे गेदेर बैसोफोरनि बा साहा माने उन्दै गथ'फोरनि थाखाय खालामनाय जादों जायफ्रा उन्दै गथ' बेफोरनिखौ एसे आलादा साहा खालामनाय जादों स' आं बेनिफ्राय आङो साहा देखायनो रेडि जादों माने उन्दै गथ'फोरनि थाखायहाय जे खालामदों बे उन्दै गथ'फोरनि आङो थांगोन नायगोन आरोखि ना स' नोंथांमोना नायफादो माने गोबां मानसिया साननो हागौ माने उन्दै गथ'फोरनिखौ जुदा आरो उन्दैफोरनिखौ जुदा आरो गेदेरफोरनिखौ जुदा मानो खालामदों होनना बुङोब्ला माने बेवहाय जायगानि खोथा थायो बेनिफ्राय जे टपिक उन्दै बैसोआ जे टपिकजों गोरोबो जेनेबा इयुथ्सफोरनि बे टपिकखौ माने बेयावहाय होनाय जायो आरोखि ओमफ्राय बेयाव एसे जुदा रोखोमनि होनाय जायो बेनिखायनो जायखिजाया माने गथ'फोरनि आलादा होदों दा बेयाव उन्दै गथ'फोरखौ माने आलदायै माने बेयाव स्क्रिन खोंनानै माने आलदा रोखोमनि मानेखौ बानायनाय जादों आरोखि माने गथ'फोर आरो गेदेरफोरा आं जि फार्स्टआव देखायबाय बेयाव गेदेरफोर ओमफ्राय नैबेयावहाय गथ'फोर माने एसे टपिकनि बेलायावहाय गथ'फोरजों आरो माखासे माबाफोरजों गोरोबैखाय गथ'फोरनिखाय गथ'फोर बुजिनो हानायनि माखासे टपिकफोर होयो बेनिफ्राय हागौमानि गथ'फोरखौहाय मोसानाय मानाय जायजोंहाय गोसो थायो बेबायदि मोसानाय मानाय माखासे फेस्ला बुंनाय बेफोरबायदि जायगायावबो फोरोंनाय जायो आरोखि एसे जुदा रोखोमनि
बा बेवहाय गोबां नोंथांमोना बादा न' गारि नुदों बियो जाबाय जायफोरा लायस'नो हाया गुबुन गुबुन जायगा गोजान गोजान डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय थाफैनाय जेरै क'क्राझार जनाय ओमफ्राय सिमासापुरि माने बेलेग बेलेग गोजान गोजान जायगानि मानसिफ्राबो जायफ्रा असुबिदा बे जन व्यक्तिफ्रा बा बिसोर गिर्जायारिफ्रा नैबेबायदि बादा लुनानै माने बेयाव थाफैयो बेयावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो बहुद माने फैनानै थाफैनायखौ नुनो मोनदों दा नायनाय आङो बेयाव एसे देखायफैदों कि देग्लाय नैबे 97 एनुवेल बे कनफारेन्सआवहाय बेसेबां बादायारिफ्रा माने बादा लुनानै थाफैदों आं बेखौ सानदों सिन्था खालामदों बेनिफ्राय आं नायफैदों आरो थारमाने आं नुदों बहुद गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन माने हारिनि मानसिफ्रा बेवहाय फैदों अकल बर'ल' नङा बेवहाय बर' नङा नेपाल सान्थालि राव माने बायदि बायदि हारिनि मानसिफ्राबो बेवहाय थाफैदों बेनिफ्राय बाहागो लानायखौ नुनो मोनदों आमटेका सिमुलगुरिनिफ्राय नुजाफैनो हादों आरो आচ্ছা साबसेसिम माबा फैदों थाफैनो हादों डेलिगेट्सफ्रा ओरैनो डेलिगेटफ्रा ओरैनो फारियै 30 जनसो दंदां 30 जननि बारा जागोन जानायालाय हौवा हिन्जाव नोंथांमोना जुदि आंनि ख्रिस्टमासनि मेथाइखौ खोनायाखैब्ला नोंथांमोना अलिभ मुसाहारियाव थांनानैहाय माने खोनासंहैनो हागोन आङो बेवहाय मोनसे भिडिअ ओमफ्राय मोनसे सं दङ ओमफ्राय दुब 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 माइ सौनाय बायदियाखौ आं 2023 आव बानायदों ओमफ्राय 2023 आवनो ओमफ्राय दाख्लैहाय डिसेम्बर समावहाय आङो उसाव बादाव मोनसे माने मिउजिक बानायबावदों ओमफ्राय सोरबाफोर गोसो गुदुं ख्रिस्टमासखौ मोजां मोनग्रा दङब्ला नोंथांमोना चेनेलाव हाबनानै नायहैनो हागोन आरो अलिभ मुसाहारि एसेनोसै गासैनि स्टाइलफ्रानो रेस्टुरेन्टफोरनि बायदि माने जोबोद मोजां आरोखि आराम फैदो जिरायदो जादो ओरैबायदि मोजां बेनिफ्राय जि बेराफोर बियो सिगां एसे दस्रा रोखोमनि खालामोमोन सिगां सिनजा इरि होनानै न' खामग्लुंलायनाय जोङो रेकर्डबो दङ जानांगौ माबा जायगाफ्राव थुरिफोरखौ होनानै न'बो खामजाफ्रुलायो माने ममबाथि बायनानै नाथाय दा बिदि नंलिया स्क्रिन होनानै ओरैबायदि स्टेन्डार्ड खालामबाय आरोखि दा सानजौफुनि जे सार्भिस बियो जोबथ'बाय दा जोबनानै नै माने फट' पइन्ट एसे डेक'रेसन खालामना होदों बेयाव ओरैबायदि साजायदों आरो बांद्राय मोजां मोनलै ओरैबायदि होनना बुङोब्लाथ' सोमोनांथाव जायो माने बिदि नङा एसे साजायबाय मोजां जादों ओमफ्राय नै माबा माबि दै गज्लायदों नाबो दङ आं देखायखागोन बिदिनो आरो मानसिफ्रा फट' सेल्फियाव बेस्थ'
जोङो एसे दखानाव बेरायफैबाय आयु मानसिनि खर'आव मानसिजों मानसि जेबो बुस्थु जानो मोनलायो ओरै कमला बैग्रि इरि गासैयावबो आबाब इमान मानसि होंगो दोंगो मा जानो मा लोंनोलै बाबा अब्लाबो जों बैग्रि लाबाय बेनिफ्राय नैबे बैग्रिखौ जानायबाय बरिया टेस्टि गोदैथारलै खिन्थु बिनिफ्राय नै बानजायखौ लोगो मोनबाय दा बानजाया माब्रै दङ मोजां दा दायो जोङो एसे ज'यैहाय बेरायनो सानदों बेनिफ्राय बेरायनानै माबाफोर जानो मोनो खोमा जों थाबायदों खिन्थु जाग्राबो बुस्थु मोनालै भाइ ओरैबायदि बिजि जायखिया थाबायनो थाङो खोमा जोङो नैबे गथ'फ्राबो बिसिबाय जेबो मोनजायैनि दुखुजों फैफिनबाय बादायाव जि हांमा थाबायनोलै गथ'फ्रा जायखिजाया मानो जोङो नैबे मोनसे दखान फिसा दङ पाख'नि दखान बे पाख'नि दखानाव जोङो नायनि माबाफोर दङ खोमा बवा सावनाया खिन्थु आल्ट्रा मडेल सावनानै दोनदोंलै आलु सब इरि सावना दोनदों हाब जानांगौलै मोनसे जानानै नायनांगौ बे आल्ट्रा मडेल मा स्टाइलनि अबाबो जों बावनो जायगालानि सिङाव जिरायनि मा बुस्थु माबायदि मोनो अब्ला जोङो पियाजि आलु सब अर्डार होबाय आलु सबाबो इमान गुसुलै मालाबानिसो खोमा बरफआव संनायफोरबायदि जायोलै लोगोफोर दायो जों फैफिनबाय नै कालसार प्रग्राम जागासिनो दङ कालसार प्रग्रामाव माबा मोसालाबायदों बायदिसिना मोसादों आरो थारमाने बर'नि माखासे हारिमुनि मेथाइफोर जेरै सिख्रि मोसानाय मा मोसानाय बागुरुम्बा मोसानाय मोसादों खिन्थु बे थाखुरि लुनाय ना मा होनो बेबायदि माखासे डेन्स मोसादों आरोखि दा लोगोफोर नै सम बोथोराबो थिनबाय थांदो थांलादो दा प्रग्रामाबो जोबनोसै सानाबो बारा थोला खम जाबाय दायो मा खालामबावनो लासै जोङो थांनानै लाहार फाहार जाबाय लोगोफोर जोङो थांनायसै